आर'नाइ 5G चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव फेज 2 टयलेटखौ एप्लाइ खालामदोंमोन। बिथांमोननि फैसा हाबनायनि लिस्टआ ओंखारबाय। नोंथांमोना बे लिस्टखौ मबाइलजों बोरै चेक खालामनो आङो नैबे भिडिअ'आव देखायलांगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदि गोदान गोदान आपडेट मिथिनो थाखाय। नोंथाङा गिबियावनो नोंथांनि फननि गुगल क्रोम ब्राउजाराव थांग्रोनांगोन। जों दानिया गुगल क्रोम ब्राउजाराव थांनोसै। जोङो लिस्टखौ चेक खालामनो थाखाय जोङो गुगल क्रोम ब्राउजाराव थांनानै जोङो नैबेयाव स्वच्छ भारत सार्च खालामनांगोन। स्वच्छ भारतखौ जोङो सार्च खालामबाय। जोंनिया नैयाव लिरनाय दंखायो स्वच्छ भारत मिशन ग्रामीण। बे पेजआनो जों दानिया नोंनि लिस्टखौ नायनो थाखाय जों एसे बोखोनांगोन। नैयाव नुनो मोनदों MIS आरो नैयाव मोनदों एप्लिकेशन फर्म फर IHL। नोंथाङा जुदि लेट्रिनखौ बानायाखैब्ला दाबो नोंथाङा बानायनो हागोन नैबेयाव थांनानै आरो IMS आव नोंथाङा नोंनि बानायखांनाय लेट्रिननि डाटाखौ नोंथाङा नायनो हागोन। नोंनि फैसाया हाबदोंना हाबाखै बा रिजेक्ट जादों बा एप्रुभ जादों नोंथाङा नैबेयाव थांनानै नोंनि मबाइलजोंनो नायनो हागोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आङो मोनसे मोनसे खोथालांगोन। जों दानिया नैबे MIS आव थुनोसै। MIS आव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा एसे बोखोनांगोन। नैबेयाव नुदों 2.0 IMIS एप। नोंथाङा नैबे MR13A आव थुनांगोन नोंथांनि लिस्टखौ नायनो थाखाय। जों MR13A आव थुबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो आसामखौ सिलेक्ट खालामगोन स्टेटखौ। जोङो स्टेट सिलेक्ट खालामखांनायनि उनाव जोङो दा डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामगोन। डिस्ट्रिक्ट सिलेक्ट खालामनायनि उनाव दानिया नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। नैबे ब्लक नुदों जोङो नैबेयाव ब्लक लिरनाय दङ। नैबेयाव ब्लकनि नामा दङ। नोंथांनि मा ब्लक गोलैयो नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव नुदों नोंथांनि गासैबो डाटाफोरखौ। दानिया जोङो ब्लकखौ सिलेक्ट खालामबाय। ब्लकखौ सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि PCDC खौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा PCDC आव गोलैयो जोङो जायखिजाया मोनसे PCDC सिलेक्ट खालामबाय। नैबेयाव थुनांगोन जोङो नाम्बाराव। दानिया नोंथांनि गासैबो डाटाखौ जोङो नुनो मोनबाय। नैबेयाव बेयो नोंथांनि ग्राम पन्सायत PCDC खौ नुगोन। नोंथांनि भिलेज नेम बियो आरो नोंथांनि हेबिटेसन नेमनि बियो जायगानि नोंथांनि आरो नोंथांनि फेमिलि ID नैयो एप्लिकेसन ID आरो नोंथांनि नामा नैयाव थागोन आरो नोंथांनि फादार नामा नैयाव थागोन आरो नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार थागोन आरो नैयाव जेन्डार थागोन आरो नैयाव कार्डनि केटेगरि APL BPL थागोन आरो नैयाव साब केटेगरि SC ST थागोन। दानिया नोंथांनि लिस्टआ एप्रुभ जादोंना जायाखै नोंथाङा नैबेयाव नायनांगोन। एप्रुभ बाय डिस्ट्रिक्ट नोंथाङाव जुदि बेयाव एस जादोंब्ला नोंथाङा फैसाया हाबगोन नोंथांनिया एप्रुभ जाबाय। नोंथाङा नैबेयाव नोंनि बे लिस्टआव नोंनि नामखौ नागिरनो हागोन नोंथांनि PCDC खौ सार्च खालामनानै आरो लोगोसे नोंथाङा टयलेटखौ बानायाखैबा दाबो बानायनो हागोन। आङो मोनसे भिडिअ' एंगारखादोंमोन नोंथाङा बेखौ नायनानै बानायनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।